नैबे सान्तिपुर भिसिडिसि आरो भरला भिसिडिसि बे बर्डारावहाय नैबे नन के माजुलियावहाय सेन्ट जन कैथलिक चार्च समाज आरो बेनिफ्राय जिएलसि मोननै समाजनिफ्राय फ्राय 45 गार्जेनफोरा दिनै इउपिपिएलआव जइन जादों आरो बिनि थाखाय जों गोजोननाय मोनदों। दिनै भैराकुन्द ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटि आरो पार्टिनि साफ्रोमबो वर्कार आदिबासि सेल दङ, गुरखा सेल दङ, जोबोद खामानि मावगासिनो दङ आरो जों डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै वमेन टीम, जों पेरेन्ट टीम जों नुजाफैदों आरो दिनै बिथांमोना बे ओनसोलनि समस्याफोरखौ जोंनो खोन्थादों। बेवहाय गबिन्द सार, डिपुटि सार बिथाङा फैनांगौमोन, नाथाय बिथां दिसपुर आरो क'क्राझारावहाय प्रग्राम थानायनि थाखाय बिथाङा फैनो हायाखिसै। जों इयुनाव बिथांखौ लाबोफिनगोन आरो जों गोजोननाय मोनदों दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार, दिनै बिजेपि एलाइन मोनफ्रोमबो समाजाव गोबांथार खामानि मावबाय थादों आरो बेवहाय दानिसो चेयारमेन बिथाङा आंनो लिस्ट होदों सेन्ट ग्रेभेल, जाय 17 बोसोर जायाखैमोन, मोननै सेन्ट ग्रेभेल बेयाव जाबाय थादों आरो जेजेएम प्रजेक्ट जाबाय, एलपि स्कुल रिपेयारिं जाबाय, आदिबासि सेल कमिउनिटि जादों बेवहाय आरो फैबाय थानाय समाव खामानि मावबाय थागोन। नोंथांमोना मिथिगौ इउपिपिएलआ बर्तमान प्रमद बर' बिथाङा गोलाव सम सोमावसारनानै सुक्ति खालामनायनि उनावहाय बे सेन्ट्रेल पेकेज, स्टेट पेकेजखौ दिनै मोजाङै रायजो राजानो राननो थाखाय गोबांथार स्किम बानायबाय। बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दिनै सुपार 50निफ्राय लानानै दिनै अनसाय बिथांखि, आलारि सोरां, गियान ज्योति आसुनि, रग निर्मल, जोबनो गैया पिक मिसन, सेरिकालचार मिसन गोबांथार खामानि मावबाय थादों आरो दिनै नैबे जि सेन्ट जन चार्च समाज आरो नैबे जिएलसि चार्च समाज बिथांमोना राइट टाइमाव बिपिएफनिफ्राय गोबां बेवहाय फैनानै जइन जानाया ओंथि गोनां जादों आरो बिथांमोना मिजिं थिदों दिनै इउपिपिएल हान्जाखौ गोबांथार खामानि मावनाय नुनानै बिथांमोनाबो मिजिं थिदों। आरो रिसेन्टलि जोंहा अरुणोदय, नोंथांमोननिखौ दाख्लि समफोर नङा होमबा, 10,000 अरुणोदय होनो डिक्लेयार होदों। थ' बेयावहाय 0.1 होखांबाय, 2 होखांबाय, 3 बिगिनिं जागोन आरो न'आ जिएटेक जागोन। आगोलाव फ्राय 1.5 लाखसोनि न' मोनोमोन, दायो फ्राय 2.5 लाखनि न' मोनगोन। दा अब्ला दिनै सरकार, जेब्ला सरकार दङ, इउपिपिएल पार्टिया दिनै सरकार सालायबाय थादों, दिनै बिपिएफ बिथांमोना पावाराव गैलिया नङा होमबा। दिनै रायजो राजाया सरकारजों थानानै गावनि सुबिदाखौ आदाय खालामनांगौ आरो बे दिनै मोननै समाजा जि सेन्ट जन कैथलिक चार्च समाज आरो नैबे जिएलसि समाज बिथांमोना राइट टाइमाव राइट डिसिसन लादों। बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं खोनादों नोंथांमोना बयबो बे ओनसोलाव दिनै जिहेथु सरकार दङ, सरकारनि सुबिदाखौ आदाय खालामनांगौ, रायजो राजानि सायाव एवारनेस लाबोदों। बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। थेंक इउ। आच्चा, जों गुबुन फारसे खोनाबाय थादों बेरेखा दोलोनिफ्राय बे समाव बुंगासिनो दङ जिहेतु दिनै इउपिपिएलनि माखासे कर्मिफोरा दिनै ब्लेकमेलिं खालामनानै जितु गावसिनि हान्जायाव सोद्रोमा थिसनबाय थादों। नोंथांमोनाबो बेबायदि खालामदों नामा? बिथांमोना जिमान नाजाबाबो फेलार जागोन। नोंथांमोना मिथिगौ जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि बा बिटिसिनि पलिटिक्स, जोङो बेयाव गासै रायजो राजा मोनसे समाव संग्राम खालामनानै जों बिएसि सोरजिबाय, बिटिसि सोरजिबाय, बिटिआर सोरजिबाय। जाय बिथांमोना सुक्ति खालामनानै फैयो, दिनै सेन्ट्रेल स्किम, स्टेट स्किमखौ बिथांमोना बाहायनो मोनो, मावनो मोनो, दैदेननो मोनो। अब्ला नों बेवहाय जाय बिथांमोना सरकाराव गैलिया, बिथांमोननो दिनै इलेक्सन गेलेनो स्किमखौ होनो बहुत थाखा फैसा नांगौ जायो, नाथाय बेखौथ' नों न'निफ्राय माइ फाथो फाननानैथ' होनो हाया। बेखायनो जाय बिथांमोना सुक्ति खालामनानै फैयो, बिथांमोना जिहेतु बे चेनेलखौ मोनो। बेखायनो दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै जोङो एमपि देरहाबाय, 2 एमपि दङसै, केबिनेट मिनिस्टार दङ, 7 जन एमएलए दङ, दिनै 12 जननिफ्राय 17 जन एमसिएलएफोर जाबाय आरो फैबाय थानाय समावहाय दिनै बिजेपि इउपिपिएलआनो नैबे बिटिआर जि 60टा समस्ति बेखौ आबुं भाबै दानानै बर'नि जिमान जि सुक्ति खालामनानै फैनायनि जि दफाफोर नङा होमबा, दिनै इरिगेसननिफ्राय लानानै, इडुकेसननिफ्राय लानानै, एग्रिकालसारनिफ्राय बिभिन्न जोंनि स्कुलनिफ्राय लानानै, कालचारनिफ्राय लानानै बिभिन्न मेटेरियेल डेभेलपमेन्टनि थाखाय ओनसोलनि मुवायारि जौगाखांनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो मावलांगोन। बेवहाय दा प्रमद बर'आ मैदेर बायदि बे थाबायलांबाय थासिगोन राजनितिक भाबै। दिनै सैमाया सोंबाबो बियो खामानि होनाय नंला। थेंक इउ।